आदिबासी आरो आदिबासियाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासिया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन विधान सभा इलेक्शनाव आं बार बार बुंबोगासिनो दङ जे बिटिआरनि 15 सीटआव मुसलमाना गिदिर मोनसे फेक्टर रल लागोन हाग्रामा बिथाङा हरेक माल बायदि फाननानै जाजोब्बाय बेसां सैथो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेथ' आं बुंनाय राव नङा नोंथांमोना निउसखौ फुल जोबजासिम नायब्लासो बुजि मोनगोन दिनैनि बे पलिटिक्सनि आपडेटखौ नोंथांमोना थारैनो मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय आंथ' सोरबा पार्टिनिखौ लानानै सोरखौबा गाज्रि बुंनो थाङाखै बा सोरखौबा गाज्रि बुंनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जायाखै नैबे जास्ट फर मोनसे आपडेट्स नोंथांमोननि सेराव बेखौ लानानै फैबाय दा हाग्रामा बिथां आरो प्रमद बिथां बारग' जोंहा बारग' चिफ प्रमद बिथाङाबो मोनसे खामानि मावना थांबाय दा जोंहा हाग्रामा बिथाङा जोंहा चिफ जानानै दङ जेरै बिटिसिआव दा बे बिटिसिआव मा खामानि मावफुङा बेखौबो आं बुंनो थाङा नोंथांमोनानो मोनथिजोबखायो नंगौना नङा लोगोफोर दा आं एसे बुंनो थांगोन बा बे निउसाव नोंथांमोना नुनो मोनगोन जोंहा सावथाल आरो आदिबासिया जोंनि बर'फोरजों नांलाय खमलायखौ जों नुनो मोनबाय बा बिसोरो एसटि दाबि खालामनायनि थाखाय मोनैनि थाखाय दावराव खालामदो जानांगौ नोंथांमोना मिथिखाबाय दा बे एसटि होबथानायखौबोथ' जों होबथानांगोन ना नंगौना नङा होबथानोबोथ' जुनांगोन दा बायदियाव बिसोरो एसटि मोनोब्ला जोंनि बर'फोरा जे माबायदि आलाय सिलाय जागोन बेखौबोथ' जों साननांगोन इयुनाव गथ'फोरा उन्दै लाइमोनफोरा साख्रि बाख्रिनि थाखाय बा लेखा फरायनो थाखाय जोङो माबायदि उसुबिदा जागोन बेखौथ' जों साननांगौ ना होबथानोबोथ' जों नांगौ बिदि होननानै जोङो गासैनोबो एसटिखौ रानजोबना होयोब्ला जोंहा बड'लेण्डआव जोंनि गथ' उन्दै एसटिफोरा मा जानांगौ बेखौबो साननांगोन अनलि बड'लेण्डआवल' नङा एसटिफोरा मा जानांगौ बेखौथ' साननांगौ दा नायग्रोनानै लादो सोरबा बुङो हाग्रामा बिथांनो भट होनानै बिराद भुल जाबाय बिराद गोरोन्थि जाबाय बै खेबाव जोङो प्रमद बिथांनोसो भट होसिगोन बैफोरबायदि जों गोबां नुनो मोन्दों मानो होनबा हाग्रामा बिथाङा बैथिं माबा मोनसे खामानि मावदो अब्लाबो बियो मोजां खामानि मावाखै मा खामानि मावखो बेलाय बैफोरबायदि गोबां बाथ्रा जों नुनो मोन्दों दा बुंनो थाङोब्ला गोबां गोलाव जागोन भिडिअआ आरो बुंनो थाङोब्ला सोर मानसिया बा सोर सरकारा माबे खामानियाव मोजां जाफुंहोदो गोबां माबा जागोन बेनिखायनो आं बुङा आं रावनिथिबो लोगो जानानै भिडिअखौ बानायाखै फार्स्टआवनो बुंखाबाय ना बिपिएफटि ना इउपिपिएलटि आंहा गेजेरावनो दोङो गासिबो माबा रायजोनि माबा मोनसे खामानि मावनो आंहा मोजां जों मोना जेबो माबा गैया दरखार गैया जों न' मोनोना लेट्रिन मोनो जों बेफोराव जेबो दरखार गैया रायजोनि माबा मोनसे लामा खामानि मावबा बा दलं खामानि मावबानो जोंनि थाखाय बिराद गोजोननाय मोनो जोङो दे नायग्रोनानै ला भिडिअखौ अब्ला शेयार खालामना दे ओमफ्रायो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच उदालगुरि क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर नोंथांमोननिसिम रोजा साबायखर नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि थाखाय थ' दिनैबो कमेन्ट खालामलायदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय थायो आरो बिराद सापर्ट होदों नोंथांमोना थ' थेंक इउ दै भेरि माच दे दासिमबो 50,000सो साबस्क्राइब खालामना नायग्रोना ला भिडिअखौ आदिबासी आरो आदिबासियाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासिया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन विधान सभा इलेक्शनाव आं बार बार बुंबोगासिनो दङ जे बिटिआरनि 15 सीटआव मुसलमाना गिदिर मोनसे फेक्टर रल लागोन मानोना थांनाय बिटिसि इलेक्शनाव मुसलमाना 4,71,000 माने मुसलमाना भट होयो मुसलमान जाथिया दा बे 4,71,000नि भितराव 4 लाख मुसलमानानो माने हाग्रामा महिलारि बिथांनो भट होदों माने बिपिएफनो होदों दा बेवहाय आदिबासी आरो सावथालनिबो मोनसे एसे फेक्टर थादेरगोन आदिबासी आरो सावथाला 2,16,000 मानसि दङ आरो बेनिनो 1,60,000 बा 65,000 माने आदिबासी आरो सावथाला ज' माने हाग्रामानो भट होदों दा जुदि मोननैखौ लोगो लायोबा बिसोरनो 6 लाखखा आरो नोंथांमोना बा रायजो राजाया मोजाङै मिथिनाया मोजां जे बिटिसि इलेक्शनाव बे बाराव बिपिएफ सरकारा 7,92,000 भट बिथांमोना मोनदों 7,92,000 बिनिनो 7 लाख भटआनो माने सावथाल आदिबासी आरो मुसलमाननि
बिनि उनाव राजबंशी थाबाय बेंगलि थाबाय बिहारि थाबाय अन्य जनगोष्ठीनि हयथ' 50-60 हाजार भट बिथांमोना मोनदों बेवहाय सिदा खोथाखा बर' जाथिया माने BPF दोलोजों सासेबो गैया होनबाबो भुल जाया खारन BPF होनबा दिनै मुसलमाननिसो दोलो आरो BPF होनोबा दिनै आदिबासिफोरनिसो दोलो बेखायनो आं आसा खालामदों दानि थासारि आरो मिथिंगानि जि थिननाय दानि जि माने गाबखांनाय मोनसे परिबेस बेयो सानदों जोंनि फेभाराव गोबां फैगोन खारन मुसलमान जाथियाबो दिनै समाव गोबां माने लैज्जाजों भुगिनानै दङ बै लैज्जानि फिथाइया आदिबासि आरो आदिबासियाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासिया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि ST खौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय माबायदि ST मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन ओंखायनो बे बारनि 2015 बिधानसभा इलेक्शननि 15टा सिटनि जारिमिनखौ आदिबासि सावथाल आरो मुसलमानासो लिरगोन बेवहाय BPF आबो लिरनो हाया बेखौ UPPआबो लिरनो हाया औ जोङो बे मोनसे गिदिर मोनसे नैबे समनि थासारि जिहेतु जोङो जोबोद गाज्रियैनो जेनदों आं मानियो आङो दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो जों BPF जों जोबोद गाज्रियै जेनदों BPF दोलोनि जि प्रपागेन्डा जि नंखाय फोसावनाय जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होनो हादों बेखायनो जोंनि दोलोनि स्ट्रेंथेन जोंनि जि दोलोआ दा जिहेतु गोसोआ एसे माने दुरबल दा बे दुरबल गोसोखौ जाहाथे आरोबाव माने गोरा खालामनो हायो बे गोरा खालामनो हानायनि थाखायनो आं लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम जोङो 700 माने 4 व्हीलर माने गारि बे गारिनि जों रेलि लादों फैगौ 20 तारिखआव बेजोंहाय आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिजोंनो लोगोसे जोंनि जि जोंखौ मोजां मोनग्रा जे रायजो राजाफोर दङ बिथांमोना गासिबो आरो फिन खेबसेबाव BPF जों नैबे फैगौ बिधान सभायाव जुजिलायनो भटनि बादायलायनो आरोबाव गोसोआ गोरा जाबावगोन होननानै आसाबादि दे जोंनि जि दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिनि जि गोसो बे एसे जग्लायनानै दङ बेखौहाय गोरा खालामनांगौ आरोबाव खनसे फैगौ 2015 सननि बिधान सभा बेवहाय जाहाथे BPF दोलोजों जोंनि जि बर्डार्स रायजोफोर दङ आरोबाव जाहाथे भटनि जुजिलायनो हायो बिनि थाखायनो बे रेलिखौ लानाय जादों गोजोन्थों।